Hello, hello. Bयखौबो खुलुमबाय सिलास ब्रादारनि हाबा मोजां मोनबाय हिनजाव गोदाना एसे गोजाननि आंनि भाषाखौ बुजिनाय नङा बियो आरो आं हिन्दी रायलायनांगौबा मिनिनानै बारनफ्लांनो गोसो जागोन आरोखि बियो जिखुनु भूत भूत शुक्रिया मेरा हिंदी तो इतना अच्छा नहीं है फिर भी बोलना चाहता हूँ माने दिनैसिम नुदों आरो आङो बिराद साइसथार बेखौ मा हिन्दीनि बोरै होनो माने आपको बहुत अच्छा लगा है आपको बहुत अच्छा लगा है माने हिन्जाव गोदानखौ मा होनो हिन्दीनि दुल्हन हमारा दुल्हन बहुत अच्छा है बहुत खूबसूरत औ आं बांद्राय गोलाव रोंनाय नङा आरोखि बे भाषाखौ आं दोंसे गान खननोसै बयबो मोसादो ओमफ्राय एसे होनबावगौमोन आङो खिन्थु रावानो फैया आरोखि আমি তোমাকে ভালোবাসি কিন্তু আমি আদিবাসী মানে जायाखै नामा माने बिराद मोजां मोनदों आङो बिराद मोजां हिनजाव बर' बादि नुदों आं बिदि नङा सानदोंमोन बिदि आरोखि बिराद मोजां हिनजाव मोनबाय बियो नामा दे खनसै हा माने बिराद मोजां अनलायगोन नुहुरदों आरोखि मानसिफोरखौ दा थानायासो बहा थागोनथाय हाबायाव संनो गोसो जालायलांबाय आङो कलकातायाव थागोन ना गसाइगावआव थागोन बेखौ आङो सोंनो गोसो जायो आरोखि नामा हिन्दीजों बोरै सोंनांगौ आं माने शादी होने के बाद कहाँ रहेगा नामा जायाखै दा राइट दा गाना ओरैबायदि खारनो नाङा बिमा खारनो नाङा मालायनि सम्पथिखौ लब जानो नाङा बिदि आरोखि मालायनि गारि मालायनि थाखाखौ लब जानायावनो फिसायखौ गारनानै खारो बा हिनजावखौ गारनानै खारो बिदि आरोखि सम्पथिखौ लब जानो नाङा जा दं बेजों जा थै आरोखि दुनियानि गोथावसिन ओंख्रिखौ जानो हागौ नाथाय थैनायखौ बन्द खालामनो हाया आरोखि दा थैनायखौबो लाफाबाय थानांगौ होमबासो गियो आरोखि इसोरखौ गियो आरोखि दे खारनो नाङा बिमा खारनो नाङा खारनो नाङा बिमा खारनो नाङा मालायनि सम्पथिखौ लब जानो नाङा Shining
총처럼 동아이만이 가시고 난들 실로 타바이타야 총처럼 동아이만이 가시고 난들 실로 오라이니 농카타라 가르네 나가 지만 가르네 나가 말라이니 가리코 로 샤네 나가 아크라몬 이라면 샤베 타나고 카라 자 하나 해봐만 아코란데 뭐이도 뭐이고 저는 손가락이 작은 뭐이고 저는 원신이 작은 저는 손가락이 작은 손 뭐이고 저는 라이신이 작은 방라이 비도잖아야 내 하늘만큼 뭐이장롱아 총하잖아야 내 하리파의 무상농아 게스트릭 작은 지만 온타이 작은 게스트릭 작은 지만 온타이 작은 가리는 나가 지만 가리는 나가 말라이니 가리쿠로 샤는 나가 아가 고고 마스카라 도피니 아이 아이고 지금 넥서이 카라가 후아 파티에 시시한 거. 자 하나 하바마는 아고 하바 칼라마 다이보르스 칼라 나가 다이보르스 칼라 나가 파티에 시시나가 다이보르스 칼라 나가 다이보르스 칼라 나가 파티에 시시나가 왜 호와신 탕라그 시는 자의 타게 포치로 샤니 나나 칼리 나나 지마 칼리 나나 말라이니 가리코로 샤니 나나 총차랑 누나이만이 가시면 간리스노 타바이타야 총차랑 누나이만이 가시면 간리스노 오라이니 Shani na na, malay ni Gariko, Shani na.